खुलुमबाय फ्रेंड्स नै आं नोंथांमोना आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आंनि इउट्यूब चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव दहायसो आं मोनसेल' भिडिअ होदोंमोन बिथां रुंसारि लेहराम बर'नि सायाव 28 नं तामुलपुर एलएसी एमएलए बिथाङा दिनै दुखुनांथावै गुवाहाटी मेडिकल कलेज आरो हस्पिटालाव कोविड-19 नि गाग्लोबनायाव आरो स्ट्रोकनि थाखाय रुंसारि जाबाय। बिनि सायाव आङो मोनसे भिडिअ खालामदोंमोन। बेयाव माखासे भिउवार्स बिथांमोना माखासे कमेन्ट्स लिरदों। खायसे बिथांमोननि कमेन्ट्सखौ नुनानै आं भिडिअ खालामालासिनो थानो हायाखैसै, ओंखायनो आं आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन निश्चय। माखासे भिउवार्स बिथांमोना ओरैबायदि कमेन्ट्स लिरदों, भेक्सिनावनो गन्डगल दं नामा बेबायदि कमेन्ट्स लिरदों। आरो माखासे बिथांमोना एसे कनस्पिरेसि दं नामा बेयाव बिदि मोनसे। आरो माखासे भिउवार्सफोरनि इंगिता माने ओरैबायदि जाहैदों जे बेवहाय इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव माबाफोर सिक्रेट वार बा कल्ड वार सोलिदों नामा। मानो होनबा थांनाय सप्तायाव बिथां गसाइगावनि एमएलए माजेन्द्र नार्जारि बिथाङाबो रुंसारि जालांबाय। बिनि सानसे साननैनि उनावनो हरखाब स्ट्रोक जानानै हस्पिटालाव लांनानै करोना पजिटिभबो मोनबाय। बिनि उनाव दिनै बिथां लेहराम बर'आबो रुंसारि जाबाय। बिथाङा इउपिपिएलनि आरो गसाइगावनि एमएलए बिथाङा इपिपिएफनिमोन। स' बे मोनसे इन्तिफाक होननानैसो आं सानो। नाथाय माखासे भिउवार्स बिथांमोना ओरैबायदि एंगेलजों लांनो नागिरदों जे बेवहाय माबाफोर कनस्पिरेसि बा कल्ड वार सिक्रेट वार दं नामा पार्टि मोननैनि गेजेराव। ना ओरैबो जानो हागौ जे गुबुन हारिफोरा बा जौगानाय हारिफोरा बा गुबुन सिक्रेटलि सोरबा ओरैबायदि मोनसे कल्ड वार बा ओरैबायदि मोनसे खामखियालि बा ओरैबायदिबो माखासेया साननो लादों जे गुबुन हारिया जोंनिथ' एगेन्स्टखा, बै गुबुन सुथुर हारिफोरा जानो हागौ बर'नि गेजेराव नांलाय खमलाय खालामनो थाखाय बेबायदि मोनसे कनस्पिरेसि खालामदों नामा बेबायदिबो गोबाङानो सानदों बा साननो नागिरदों। नाथाय आं बिदिखौ सानाखै। माखासेया कर'नानि जि भेक्सिन कोविड-19नि जि भेक्सिननि सायावनो कनफिडेन्स गैया बेबायदि कमेन्ट्स लिरदों। जानो हागौ, बेखौथ' आंबो मिथिया। जों जायखौ साइन्टिफिक मुवाखौ जों रासायनारि मुवानि सायाव नलेज गैया नालाय जों साधारन मानसिया बुंनो हाया। डक्टरा जि बुङो बेखौनो जों कारेक्ट होनांसिगोन। नाथाय बेवहाय माबाफोर कनस्पिरेसि दं मायबा दं बेखौथ' आं फोथाया। आरो बाखि फिउचाराव मा रिजाल्ट फैयो बेखौ जों मिथिया निश्चय। स' जायखियानो जाया, कनस्पिरेसियानो जा, कल्ड वारानो जा, सिक्रेट वारानो जा, जायखिजाया वारानो जा बा जायखिजायानो जा, ना इसोरा जोंनि सायाव जुवा गेलेदों जेबो बुंनो हालिया जों। नाथाय जोंहा बर' हारिया खहाथ' जादों। सानै पलिटिसियान, सानै इन्टेलेक्सुवेल खहा जादों। सानै रायजोखौ सालायग्रा सुबुं सानैया रुंसारि जाबाय। जोंनि हारिया खहा जाबाय। मानो होनोबा बै थैनाय सानैबो एमएलएआ जियानो जाया मानो, पार्टिया जायखियानो जाया मानो, बिथां सानैबो मा बर' सुबुंमोन। जों दिनै बर' सुबुंफोरा बिएसि मोनजेननायनिफ्राय नायोब्ला बा जों जुदि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि दिननिफ्राय नायोबा जोंनि बर'नि राजखान्थिया मामोन? दालाय बिलाइ रोदा गैयै बा फिसा दोंसे रोदानिफ्राय नाङै नाङै फैनानै दिनै एसे गेरेमसा जाहां मुद जादों। दा बे गेरेमसा जाहांनायावनो जोंनिया आरोबाव मा जायो, माने थानाया मोनसे नङा मोनसे बायलाङो। बिदि जालांबाय थायो। बर' हारिया गासैखौबो बलिदान होनो गोनां जाबोदों। ओंखायनो भिउवार्स बिथांमोनखौ आं बुङो जे नोंथांमोना बिदि सानथ'नाङा, साननोबो नाङा। जुदि बिदि सानोबा जोंनि गेजेराव माखासे माने रं मेसेज थांनो हागोन। नोंथांमोना जुदि बेबायदि कमेन्ट्सखौ जुदि ससियेल मिडियायाव जुदि होयोबा निस्सय माखासे गोरोन्थि भाइरेल जानो हागौ, जायनि जाहोनाव माखासे खामखियालि जातिनि गेजेराव सृष्टि जानो हागौ। स' आं सानो नोंथांमोना बेबायदि साननाङा। कनस्पिरेसि, सिक्रेट वार, कल्ड वार बेबायदि बाथ्राखौ बा भेक्सिनाव माबा मोनसे गन्डगल दं बेखौ सानथ'नाङा। आं बुङाखै जे नोंथांमोना बेखौ बिजिरनाङा, एनालाइसिसथ' खालामनांगोन निश्चय। जिहेथु जोंनि हारिनि गेजेराव गोरों गोरा मानसिबो गैया, डक्टरबो गैया नांगौ बायदि। भेक्सिननि सायाव रिसार्च खालामनो हानाय रिसार्च पार्सनेल गैया जोंनियाव दिनैसिम। बर' हारिया एसेबां हाइ लेभेलनि इन्टेलेक्सुवेल, हाइ लेभेलनि रिसार्च पार्सन बेबायदि पिएइचडि स्कलारबो गैया, गेदेर गेदेर साइन्टिस्टबो गैया। बेनिखायनो गासैबो बिथिङावनो जों फावसायनाय जायखियानो जा, थेवब्लाबो जोङो गोसोखौ दाद हमनांगोन जे जोंनि हारिया गासैबो बलिदान होनानैसो दिनैसिम बेखौ सफैदों। स' आसा खालामो नोंथांमोना बेखौ बुजिगोन। दिनैसिम बर' हारिया मा मोनसे मुवाखौ ओरैनो मोनदों? जोंखौ बुङो भुमिपुत्र, नाथाय जों भुमिखौबो बिनानै लानांगौ, जोंनि भुमिखौबो सेनानै लायो। जोंखौ खिन्थु बुङो भुमिपुत्र। बे जोबोद दुखुनांथाव। स' जोंनि रोदायानो गुदियानो ओरैबायदिखा माने सेवखानाय बा जांखानाय। नोंथांमोना ओरैबायदि सानना ला इसोराबो जोंखौ मा खेला नायदों होनना सानना ला, बेबायदि सानना ला। थेवब्लाबो नोंथांमोना सानना ला जों जेना, जों आवगायलांगोन, फावसायनायाव गैया बिदि सानना ला। नोंथांमोनखौ आं बेबायदि रिकुवेस्ट खालामो।
स' नोंथांमोना बेबायदि गाज्रि बिथिंथिं साननायखौ दोनथ'नानै पजिटिभ लाइनाव फै, बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो। बे दुखुनांथाव समाव जोङो मा थानायनि मा बुंनो हाबावनो, इसोराथ' लानानै थांबाय बे इन्टेलेक्सुवेल साननायखौ। दायो बिथांमोन सानैनि थाखाय आं दिनै मोनसे समाव गुवाहाटि इउनिभारसिटियाव फरायनाय समाव मोनसे खन्थाइ लिरदोंमोन। जानो हागौ गुवाहाटि इउनिभारसिटियाव लिराखैबो जानो हागौ, एसे बावगारबाय। जायखिजाया आं मोनसे खन्थाइ लिरदोंमोन। बे खन्थाइनि बाङाय बाहागो फरायनानै उनथिं आं एक्सट्रा बेलेग एड खालामबावनानै नोंथांमोननो दिनै आवरायनानै होगोन। जानो हागौ बे खन्थाइया गासै बर' फिसाफोरनि गोरबोखौ सुगैलांगोन आरो बै बर' फिसाफोरनि गोरबोथिं थांनानै इसोरनिसिम सहैगोन, जाहाथे बै इसोरनिफ्राय जोङो बर'नि जि राजखान्थिनि गेरेमसा गोमो गाबनि गराय, गोमो गाबनि गराय मिन्स आंनि अन्तरात्मादो लिरनाय खन्थाइयाव गोमो गाबनि गराय होननाय मोनसे वार्ड बाहायदों। बे गोमो गाबनि गराया जाहैबाय मा, आंनि निजे माने सानना लानाय आरो, जेबो रियेलिटि नङा, जेबो माने थुनलाइनि रावजोंबो जेबो गोरोबा। बे माने आंनि पार्सनेलि माने डिसकभार बा इनभेन्ट खालामनाय। बे गोमो गराय माने मा, बर'फोरनि गाबा मोनसे समाव गोमोमोननो, जिहेथु जों मंगलियान फोलेरनि सुबुं, ओंखायनो जोंनि गाबा गोमोमोननो। ओंखायनो आं मोनसे नाम दोनदों मा, जोंनि गासैबो फ्लेगानो जा, गासैबो कालसारेल खायसे खायसे मुवायानो जा, बेयाव गोमो गाबनि गोबां महत्व दङ। जेरै अल बड' स्टुडेन्टस इउनियननि फ्लेगाबो गोमो, बेबायदिनो बाथौनि फ्लेगावबो गोमो मोनसे गाब दङ। बिदिनो बाथौनि जि दौरि दौसि आसारि बिथांमोना मा, गोमो गाबनि गानो। जेरै खेराइ मोसानायाव गोमो गाबनि लांगा गानो। स' गोमोआ जोंनि बर'जों सरजाबनानै दं। बिनिखायनो आङो बर'नि जायखिजाया माइलस्टन, बै माइलस्टनखौ जाय थांखिखौ जों बर' जातिया होसोनानै थांदो, बै थांखिखौ आङो गोमो गाबनि मुवा, गोमो गाबनि गराय, गोमो गाबनि माबा मोनसे बेबायदि रुजुयो। बे जाबाय आंनि अन्तरात्मानि लेंगुवेज। स' बै गोमो गाबनि गराय, राजखान्थिनि गोमो गाबनि गराय, बेबायदि वार्ड बाहायदों आं। बे गोमो गाबनि गरायखौ जों जेन हमहैनो हायो, इसोरनिफ्राय बिख'नानै लाबोनो हायो, बेनि थाखाय आं नोंथांमोननो दिनै मोनसे खन्थाइ आवरायगोन। आं खुनु खन्थाइगिरि नङा भिउवार्स, नोंथांमोन जास्ट माने अन्तरात्मानिफ्राय मा रावजों बिथां गेदेमा सानैखौ बिदाय होगोन, बिसोरनि जिउमाया जेन, बिथांमोननि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो। बेनिखायनो आं मोनसे खन्थाइ आवरायनो, नोंथांमोना खोनासंलांदो जुदि नोंथांमोना खोनासंनो गोसो जायोबा। स' खोनासंदो। उदांस्रि खन्थाइनि नाम बे। लाबोगोन जों समानथि उदांस्रि, बिखानि थैखौ दै खालामनानै, सोलोंथाइखौ सोरगो मन्दिरनि आलारि महर होनानै, बुरलुंबुथुर सेर सेर हिमालय फार फार, गादलिनलाय गाबथालाय फान्दायजालाय थगायजालाय हरै रोमै रोमै, हमहैबायमोन राजखान्थिनि गोमोहां गरायखौ, नाथाय दाबोनो दौलेङा गोख्रों जायाखै। बर'नि अख्राङाव दाबो मानो गोसोम जोमै, हे अबंलावरि दाबोनो नों मानो मंगलियान बर' फिसाफोरनि सायाव अनखांनाय फैयाखै। नै मानो दाबो बोलि लुबैयो नों माजेन्द्र लेहरामनि महराव, नों मानो बोलि लुबैबावखो, आरोबाव बोलि नांगौ नोंथांनो, जागोन नोंनो हाजासे बोलि होनानैबाबो, फान्दाय जानानैबाबो बे मंगलियान बर' फिसाफ्रा नोंथांनि आखाइनिफ्राय राजखान्थिनि गोमोहां गरायखौ सेनानै लागोन। दहाय आफा अबंलावरि इसोर गड। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे खन्थाइखौ खोनानानै मायबा मोनसे अन्तरात्माजों गोजोननाय मोनबाय। आं बे खन्थाइनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय माखासे बाथ्राखौ बेरखांनो नाजादोंमोनबाबो बेवहाय बेरखांजोबाखै। मानो होनोबा बेवहाय आंनि खन्थाइनि मोनसेल' पेराग्राफ दङ, बाखि मोनथाम पेराग्राफा गैया बेवहाय। मानो होनबा जों दा गावनो सरकार सोलायनाय हारि महरै आसामाव गसंबाय, बेनिखायनो जों दा राजखान्थियाव मजबुत जाहांबाय बर' हारिया। नाथाय थेवब्लाबो बै मजबुत जाहांनाय समाव मानो जेब्लाबो बर' हारिया गावस्रालाङो, मानो बर' हारिया बेबायदि खैसार खालामजायो। कनस्पिरेसि, सिक्रेट वार, कल्ड वार, जायखियानो जा, कभिड-19नि मुङावनो जा, जेरैबाबो जोंनि बर'निल' खहा जायो मानो, बेखौनो आं नोंथांमोननो बुंनो नाजादों। स' बिदिब्ला भिडिअ'आ बेखिनियानोसै। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै माबा मोनसे गोजोननाय मोनदों आरो बे भिडिअ'खौ हानायसिम गासै बर' फिसाफोरनो जेन शेयार खालामो, बेखौनो आसा खालामबाय। स' बिदिब्ला साबायखर थाबाय, गोजोन्थों।